So hello lwgwpwr, nोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय गुड मर्निं टु यू lwgwpwr। तो lwgwpwr दिनै नोंसोरनि थाखाय गोदान भिडिअ बेनो जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। तो lwgwpwr आं बेखौनो बुंनो सानदों जे बे साथाम लाइमोनफोरा मानि थाखाय जिउ फोजोबखो नोंथांमोनाबो एसेबाबो मिथिनो लुबैयो नंगौना नङा lwgwpwr। तो lwgwpwr नोंथांमोननि जायगाफ्रावबो बेफोरबायदि जाबायबायनो हागौ नंगौना नङा lwgwpwr। मोजां मोननाय जेखौ थैनायखौबो गिया नंगौना नङा। तो lwgwpwr आं दुखु मोनदों आरोना बे मानसिफोरखौ माने बेफोरबायदि जानाय खोनानानै मोनसेया जाहैबाय मोजां मोनलायनायनि मोनसेया जाहैबाय मानि बेखौ बुंनो हाया आरोना। तो lwgwpwr माब्रै बिदि जानो मोनखो तो बेखौथ' बुंनो हाया lwgwpwr। दायो आङो नोंथांमोननो जास्ट खोन्थाहरबाय जाहैबाय जे नोंथांमोना बिदि दाजाथों बा बेफोरबायदि नोंसिनि गामिफ्राव दाजाथों जे गावनि जिउ गावनि भेलुएबल जिउखौ बेफोरबायदि खोमाना लानांगौआ जाजोब नंगौना नङा। तो गावनि दाम गोसा जिउखौ बेफोरबायदि खोमाना लानाया दुखुनि बाथ्रा आरोना lwgwpwr। तो नोंथांमोनाबो माने एसेबाबो साननो गोनां जागोन नंगौना नङा गावनि जिउखौ मारै फोजोबनानै लाखो बेफोरबायदि साननो गोनां आरोना बाथ्राया। तो lwgwpwr नोंथांमोननि जायगाफोराव बेफोरबायदि सोरबाफोर माने जाबायबायनो नागिरदोंबा बिसोर कन्ट्रल खालामबानो जाबाय। तो lwgwpwr आरो नोंथांमोननिसिम बेखौ खावलायहरबाय जे नोंथांमोननि जायगाफोराव बेफोरबायदि खैफोद आफोदा दाजाथों आरो लामा सामायाव जे नोंथांमोननि न'खराव जे गथ'फोर दङबा 3-4 बोसोरनि गथ'फोर दङबा लामा सामाफ्राव हगारलाबायनो नाङा। मानो होननानै बुङोबा जिब जुनार ओंखारलाबायदों हाग्रानिफ्राय नंगौना नङा आदार मोनजायैनि जाहोनाव। आरो बेल' नङा अखा बांखा बारहावा दंफां गोलैसिननाय मा गोलैसिननाय नै मैया दाखालिसो माने सासे मानसिया गोदोनायाव गय बिफां गोलैदेरजानानै गावनि जिउखौ खहा खालामना लानांगौ जाबाय। तो lwgwpwr बेफोरखौ नायोबा बहुद दुखुनांथावनि बाथ्रा नंगौना नङा। दा आं दिनै बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव जे नोंथांमोननि जे बेफोरबायदि दाजाथों बेनो आरोना। तो lwgwpwr भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामथार आरो लाइकबो खालामनो दाबाव। तो lwgwpwr मानो होननानै बुङोबा नोंथांमोननि लोगोफ्रा बेफोरबायदि निउसखौ मिन्थिहैनांगौ नंगौना नङा। दासिम बार अखा बारहावा आरो बांग्रिं शिलंआव माबा मेघालयआव बांग्रिं मावलाबायदों होननाय खोनादों आरोना। तो lwgwpwr नोंथांमोनाबो माने साबधान जाबानो जाबाय आरोना। तो बेफोरबायदि खैफोदनिफ्राय बासायनो थाखाय आरोना। तो lwgwpwr नोंथांमोना बुजिजोबखाबाय जानांगौ आंनि बाथ्रा बुंनायफोरखौ। थेंक इउ स' माच lwgwpwr। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार lwgwpwr। आरो नोंथांमोननि लोगोफ्राबो नुहैनाय बायदि शेयार खालामथार आरो साबस्क्राइब खालामनानै ला नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदिनो मटिभेसन भिडिअफोरखौ नुनो मोननायनि आरोना। थेंक इउ स' माच lwgwpwr। थेंक्स फर साबस्क्राइब थेंक्स फर वाचिं फुल इन दिस भिडिअ। बाय बाय lwgwpwr बाय बाय।